Debojit क्लासेसआव नोंथांमोनखौ दिनै फिन खेबसेबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ थ' जों दिनै बेयावहाय नायगोन नाम्बार सिरिज अके थ' नाम्बार सिरिजनि बे जायगोन जोंहा पार्ट 1 भिडिअ लेक्चार अनजिमा फारिफोर होनना बुङो जायखौ बर'आव ग्रेड 3 ग्रेड 4 आसाम पुलिस गासैनि थाखाय बेयो हेल्पफुल जागोन जुदि नोंथाङा जोंनि डेबजिट क्लासेसनि एपखौ डाउनलड खालामाखै डेसक्रिपशन बक्सआव थांनानै जोंनि क्लासफोरखौ बेयावहाय थांनानै एपखौ डाउनलड खालामना नायनो हागोन थ' जोंनि माखासे भिडिअसफोर दङ नोंथांमोना डिसक्रिपशन बक्सआव थांनानै एबा जोंनि जा इउटुब चेनेल दङ डेबजिट क्लासेसनि बेवहाय थांनानै नोंथांमोना नायनो हागोन जोंनि माखासे जा भिडिअसफोर दङ फ्रि अफ कस्टआव नोंथांमोनखौ भिडिअ माखासे बानायना दोननाय दङ आसाम हिस्टरि आसाम जिअग्राफि इंडियान पलिटि गासै जिनिसफोरखौ नोंथांमोनखौ बे भिडिअआव एबा इउटुबआव नोंथांमोना नागिरनानै मोनगोन डिसक्रिपशन बक्सआव जा लिंक दङ बेवहाय थांनानै गासैखौबो चेक आउट खालामनानै लानो हागोन थ' जों बेवहाय नायनो नागिरदों नाम्बार सिरिजनि सोमोन्दै थामहिनबा मेथ्सनि जों नायगोन बेवहाय जे ग्रेड 3 ग्रेड 4 नङा होमबा आसाम पुलिसआ ग्रेड 3 ग्रेड 4 जा थ' बेफोरबायदियाव जों फैनायखौ नुनो मोनो थ' बेफोरखौ जों बेवहाय डिसकासन खालामनो ट्राइ खालामगोन प्लेलिस्ट बानायना दोननाय दङ बयबो गावबा गाव नोंथांमोना नायनानै लानो हागोन बेवहाय थांनानै थ' जों फार्स्ट अफ अल नाम्बार सिरिजनि जा एकदम कमन कुइसन्सफोर फैबाय थायो नङा होमबा थ' बेफोरबायदि कुइसन्सफोरखौ जों नुखाबाय थायो आरो बेजों लोगोसे जा एडिआरइ जा एग्जाम जानानै थांबाय जोंहा एडिआरइ एग्जाम थ' बेवहायबो जों बेफोर कुइसनफोरखौ जों फैनायखौ जों नुनो मोनदों थ' गोसोआव लाखि थ' बेबायदि कुइसनफोरखौ जों नायनांगोन बेवहाय थ' बेबायदि जों मोनफ्रोमखौबो प्रिभियास इयारनि जा एडिआरइ जा 2022 आव जानानै थांबाय थ' बेनिबो जों कुइसन्सफोरखौ डिसकास खालामगोन बेवहाय जोबथायाव जेबो टेनसन दाला थ' बेवहाय बुंदों मा जे गोमाना दोङो मोनसे नाम्बार अके थ' कुइसन मार्कआव होना दोननाय दङ नङा होमबा थ' बे नाम्बारआव बे कुइसन मार्कआव मा नाम्बारा फैगोन थ' बेखौ देखायनांगौ जों नागिरनांगौ थारमाने एक्सुअलि थ' गोसोआव लाखि जों माबोरै नायदे बेफोरखौ नोंथांमोना मेक्सिमाम प्रेक्टिस खालामोब्लासो फैगोन बेबादि उइदाउट प्रेक्टिस नोंथांमोना फैनाय नङा बेफोर गोसोआव लाखिबानो जाबाय थ' प्रेक्टिस खालामनांगोन फार्स्ट अफ अल मा खालामनांगोन प्रेक्टिस जेब्ला प्रेक्टिस खालामलांगोन जायखिजाया कुइसन नुयोब्लानो नोंथांमोना खालामनो हागोन आरोखि बेफोरबायदि थ' गोसोआव लाखि मा दङ बेवहाय थ' 5 दङ 28 47 64 77 एन्ड लास्टआव बेवहाय खालि दङ नङा होमबा थ' फार्स्ट अफ अल जों नायग्रोगोन जे बेनिफ्राय बेसिम बेसेबां नाम्बार बे दावखोदों नङा होमबा थ' 28निफ्राय 5खौ फार्स्टआव दानख' खालाम बेसेबां मोनगोन 23 थामहिनबा बे 5 आरो 28नि गेजेराव 23 डिफारेन्सआ बेसेबां दङ बिसोरनि फारागथिया 23 दङ थारमाने गोसोआव लाखिबानो जाबाय थ' थिग बेबादिनो 28 आरो 47नि गेजेराव डिफारेन्सआ बेसेबां दङ माइनास खालाम बेखौ थ' माइनास खालामोब्ला बेसे मोनगोन बेवहाय 19 मोनगासिनो दङ गोसोआव लाखि एज सेम वेआव मा खालाम 47 जों 64 जों मा खालामना हो माइनास खालामनानै हो अब्ला बेसेबां मोनगासिनो दङ बेवहाय 17 सरि थ' क्लियार बुजिखादों बेसिम थ' 64 आरो 77 दानिया बेसेबां डिफारेन्स दङ बेखौबो नायदो बेवहाय थ' बेनि डिफारेन्सखौ नायनो थाखाय नोंथांमोना सिम्पलि मा खालाम बेखौ माइनास खालामना होयोब्लानो 33 मोनगोन थामहिनबा 77निफ्राय 64 दानख'योब्ला 13 मोनगोन 64निफ्राय 47 दानख'योब्ला 17 मोनगोन 47निफ्राय 28 दानख'योब्ला 19 अके 28निफ्राय 5 माइनास खालामोब्ला 23 थ' जोंनि नाम्बारा बेवहाय दङमोन नङा होमबा थ' जोंनि नाम्बारा मा दङ जोंहा बेवहाय दिहुननांगौ थामहिनबा एक्स नङा होमबा जायखिजाया जों एक्स जा वाइ जा जायखिजाया जों मा खालामबाय जों बेवहाय नाम्बार मोनसे हमनानै लागोन जों हमाब्लाबो जागोन जेबो खोथा गैया थ' दानिया नायफैदो जों बेजों लोगोसे माबोरै बारायलांदों जों डाइरेक्टलि हमनो हायाखै थ' मालाबा नैबे मा जायो जोंहा सेम जायो नङा होमबा थ' बेयाव 23 ब्ला बेबो 23 ब्ला बेबो 23 ब्ला बेबो 23 ब्ला जों डाइरेक्टलि बेखौ मा खालामगोन 77 प्लास 23 खालामोब्लानो जों राइट एन्सारखौ मोनगौमोन हिसाब मथे नङा होमब्ला थ' जों मा खालामबाय बेबादि बयनिबो डिफारेन्सआ फारागथिया बेलेग बेलेग जादों ओंखायनो जों मा खालामगोन बेवहाय आरोबाव बिसोरनि डिफारेन्सआव हाबबावगोन जे 23 आरो 19नि गेजेराव मा डिफारेन्स दङ फारागथिया जों नुबाय जे बेवहाय मा हाबनानै दङ 4 नङा होमब्ला 23नि आरो 19नि माइनास खालाम बेसेबां मोनगोन 4 अके थ' 19निफ्राय आरो 17 माइनास खालाम बेसेबां मोनगासिनो दङ 2 थामहिनबा डिफारेन्सआ 2 आरो 17 आरो 30नि डिफारेन्सआ बेसेबां हाबना दङ नो 4 अब्ला मोनसे खोथा गोसोआव लाखिलाय बेवहाय नोंथांमोना मा रोखोम सिस्टेमाव नुगासिनो दङ फार्स्टआव 4 फैबाय सेकेन्डआव 2
थार्डआव 4 नायदे 4 2 4 2 एरकम थांबाय थारमाने 4 2 4 2 4 बेबादि जोंहा मा खालामलांगोन बियो ओंखारलांबाय थागोन थारमाने गोसोआव लाखि ओंखारलांबाय थागोन बेबायदि थ' जोंनो बेसेबां नांगोन नै 4 2 4 बेयाव बेसेबां फैनांगौ हिसाब मथे थारमाने हिसाब मथे जोंहा बेसेबां फैनांगोन नायदे बेयावहाय मोनसे मा फैगोन अनजिमा मोनसे फैगोन नङा होमबा थ' बेयावहायबो जोंहा मोनसे अनजिमा फैगोन थ' फार्स्ट अफ अल जों मा खालामबाय गोसोआव लाखि बेयावहाय मा फैगोन नामदों बै मोननैनि गेजेराव बे मोननै अनजिमानि गेजेरावबो मा फैगोन नामदों नै 4 2 4 2 नङा होमबा थ' जेरैबायदि 13 दाजाब 4 बेसेबां मोनदों जों सरि 13 दाजाब 4 बेसेबां मोनदों जों 13 दाजाब 4 जों मोनदों 17 थामहिनबा 17 निफ्राय 4 माइनास खालामोब्ला जों बेसेबां मोनगोन 13 नङा होमबा 19 निफ्राय 2 माइनास खालामबा 17 थिक एज इट इज वेआव 13 निफ्राय 2 खौ माइनास खालाम बेयावहाय 13 निफ्राय 2 माइनास खालाम बेसेबां मोनगासिनो दङ 11 गोसोआव लागि मा मोनगासिनो दङ जों 11 मोनगासिनो दङ क्लियार जादों थिक बेबादिनो सेम वेआव 5 दाजाब 23 5 प्लस 23 28 मोनदों 28 प्लस 19 47 मोनदों 47 प्लस 17 64 मोनदों थ' बेबादिनो जों 17 प्लस 11 जों बेसेबां मोनगासिनो दङ 88 that means our right answer will be option number D क्लियार जादों थ' बेनि नोट्सखौ प्रोवाइड खालामनाय जागोन जों गोसोआव लाखि बे नोट्सखौ नोंथांमोना जोंनि जा WhatsApp ग्रुप दङ ओके 9387273818 थ' बेवहाय थांनानै जोङो डाइरेक्ट WhatsAppबो खालामनो हागोन अदरवाइज जोंनि जा WhatsApp ग्रुप दङ डेस्क्रिप्शन बक्सआव लिंकखौ होना दोननाय जागोन गोसोआव लाखि थ' बेखौ नोंथांमोना बैहाय थांनानै लिंकआव थांनानै डाइरेक्ट जोंहा जइन जाहैनो हागोन आरोखि नोंथांमोना टेनसन दाला ओके थ' दानिया नायनोसै 2 नाम्बार 2 नाम्बाराव जोंहा मा दङ नायदो थ' 2 नाम्बाराव जोंहा मा दङ नायदो थ' 2 नाम्बाराव दङ सेम एज इट इज वेआव 2 दङ 15 दङ 41 दङ 80 दङ 132 एन्ड बेखौ दिहुननांगौ जों नङा होमबा थ' बेबादिनो सेम वेआव नोंथांमोना फार्स्ट अफ अल गोसोआव लाखि जे 2 आरो 15 नि गेजेराव बेसेबां डिफारेन्स दङ होनना बुङोब्ला बेयो 13 डिफारेन्स दङ 15 आरो 41 नि गेजेराव ओके माइनास खालामना हो सिम्पली बेसेबां मोनगोन 26 मोनगोन 41 माइनास 80 नङा होमबा बा 80 माइनास बेसेबां नामदों 41 इजिली बेसेबां मोनगोन बेवहाय 39 मोनगोन थ' बेखौबो 132 निफ्राय 80 माइनास खालामनानै हो बेसेबां मोनगासिनो दङ 52 मोनगासिनो दङ क्लियार जादों न बेसिम ओके दाना नेक्स्ट मोनसेखौ जों मोनथिथ'आ जों दिहुनगोन नाथाय डिफारेन्सआ बयनाबो बेलेग बेलेग जाना दङ ओंखायनो जों मा खालामबाय बेखौ मोनसे सिस्टेमाव जों लाना फैनो थाखाय मा खालामबाय बे मोननैनि डिफारेन्सखौ ओके बे मोननैनि डिफारेन्सखौ जों मा खालामबाय आरोबाव फिसा खालामबावनो लाबाय जों बेसेबां मोनगोन जों बेनि डिफारेन्सखौ ओके थ' जों बेनि डिफारेन्सखौ जों नायबाय बेवहाय बेसेबां मोनगोन 13 13 दाजाब 13 जों बेसेबां बेनि गेजेराव 22 निफ्राय 13 खौ जों माइनास खालामना हो बेसेबां मोनगासिनो दङ 13 हाबगासिनो दङ बेवहाय ओके थ' बेनि उनावहाय 39 आरो 26 खौ माइनास खालामनानै हो एज इट इज 13 हाबनानै दङ ओके थ' 52 आरो 39 माइनास खालामनानै हो बेसेबां हाबगासिनो दङ 13 हाबगासिनो दङ दैट मीन्स बिसोरनि जा डिफारेन्स दङ जों 13 खौनो मोनगासिनो दङ थारमाने बेयावहायबो मा हाबनानै दोङो नामदो जोंहा बे मोननैनि गेजेरावबो बेसेबां हाबनानै दङनो 13 हाबनानै दङ गोसोआव लाखिबानो जाबाय थ' क्लियार जादों बेसिम थ' 13 जुदि हाबनानै दङब्ला 5नि दाजाब 13 बेसेबां मोनगोन जों बेवहाय 2 प्लस 3 बेसेबां जोंहा 5 5 प्लस 1 6 थारमाने मोनबाय जों बेसेबां 65 गोसोआव लागि बेसेबां मोनदों जों 65 दानिया सिम्पली 132 ओके प्लस 65 खौ बेखौ मा खालामनानै हो दाजाबनानै होदो बेसेबां मोनगोन बेसेबां मोनगासिनो दङ नोंथांमोना बेवहाय 132 plus 65 ना ओके 197 तो बेनो जाहैबाय जोंहा राइट आंसर जेरैबायदि 2 plus 13 15 15 plus 26 41 41 plus 39 80 80 plus 52 132 like 132 plus 65 बेसेबां मोनगासिनो दङ 197 क्लियार जादों दैट इज ऑप्शन नंबर ए ओके तो बेनि उनाव जों नेक्स्ट नाम्बाराव जों हाबैगोन टेनसन दाला आरामसे नायलांबायल' था नोंथांमोना प्रेक्टिस खालामनांगोन ओके तो 3 8 18 38 78 and बेवहाय दङ जोंहा मा दिहुननांगौ नङा होमबा तो जों नायबाय बेवहाय डिफारेन्सआ बेसेबां दङ जों फार्स्ट अफ अल मा नायगोन जों डिफारेन्स 3 plus 8
दाइननिफ्राय 3 खौ दानख'नानै नाय बेसेबां डिफारेन्स दङ 5 नङा होमबा 18निफ्राय 8 खौ दानख'नानै नाय डिफारेन्सआ बेसेबां दङ बेयावहाय 10 ओके 38निफ्राय 18 खौ दानख'नानै नाय डिफारेन्सआ बेसेबां दङ बेयावहाय 20 ओके तो 78निफ्राय 38 माइनास खालामनाय बेसेबां मोनगोन नोंथांमोना बेयावहाय 40 ओके राइट थिगानो दङ दा जों मोनसे सिस्टेमाव जों नायनोसै दानिया स' बेयावहाय जों राइट एन्सारखौ दिहुननो थाखाय जों मा मेथड खालामनानै हागोन नङा होमबा सरि थ' सिम्पलि नोंथांमोना मोनसे खामानिखौ बेयावहाय एसे टेकनिक मोनसेखौ बाहायनानै नायलाय मा मोनो जों नायनो नङा होमबा जोंनि अपसन नाम्बारजों माबायदि गोरोबो जों नायगोनि बेयावहाय थ' 5 आरो 10 साप'ज माने 10 खौ जों माब्ला मोनो एक्चुअली 5 आ माब्ला 10 जागोन गोसोआव लाखि नङा होमबा माब्ला 10 जागोन साप'ज जों माल्टिप्लाइ मा खालामबाय 2 5 सानजाब 2 बेसेबां मोनो 10 आच्छा 5 सानजाब 2 बेसेबां मोनो जों 10 ओके थ' बेखौ जों नायबाय बेखौ जुदि 2 जों सानजाबना नायो 2 into 10 20 आच्छा तारमाने मा जाना दङ जोंहा बेवहाय मल्टिप्लाइ विथ 2 जों सानजाबनानै दङ गासैबो तारमाने प्रसेसआ थ' बेखौ जुदि नायोब्ला जों मल्टिप्लाइ विथ माजों 2 थ' 2 into 2 4 0 is 0 अ तारमाने बिसोरनि मा जाना दङ मल्टिप्लाइ जाना दङ सानजाबनानै दङ माजों 20 जों तारमाने 2 जों तारमाने ओके थ' साप'ज एखे रोखोमैनो जों जुदि बेखौ खालामोब्ला मल्टिप्लाइ विथ 20 बेसेबां जाना दङ बेयो 80 जानानै दङ 80 आ राइट आन्सार नङा 80 आ राइट आन्सार जायाखै जोंहा थ' बे मोननैखौ मा खालामनांगोन जोंहा बे मोननैखौ दाजाबग्रोनांगोन बेवहाय थ' दाजाबोब्ला जों बेसेबां मोनगोन बेवहाय 78 आरो 80 जों मोनगोन बेवहाय 158 100 बेसेबां मोनगोन 58 that means right answer will be A number okay क्लियार जादों बेसिम ओके थ' दानिया नायदो जोंहा आरोबाव 4th number ओके थ' गासैखौथ' बुजिजोबदों जुदि बुजि मोनाखै कमेन्ट खालामनो हागोन जेबो टेनसन दाला नाय इम्परटेन्ट कुइसन 160 151 133 106 आरो गेजेराव दङ बेयो ब्लेंक एन्ड 25 ओके मा दङ जों नायग्रोनि नङा होमबा जों फार्स्ट अफ अलथ' डिफारेन्सखौ जों मा खालामनांगोन बेवहाय गोसोआव लाखि नोंथांमोना जेब्लाबो बिसोरनि गेजेराव फारागथिखौ नायग्रो फार्स्टआव ओके फारागथि डिफारेन्सआ बेसेबां दङ थ' 160 151 जुदि माइनास खालामोब्ला नोंथांमोना 9 मोनगासिनो दङ बेवहाय ओके थ' 151 आरो 133 नि गेजेराव जुदि नायोब्ला डिफारेन्सआ बेसेबां दङ बेवहाय 18 हाबनानैनो दङ माइनास खालामना नायबानो जाबाय नोंथांमोना ओके थ' 133 आरो 106 नि गेजेराव जुदि डिफारेन्सखौ नायोब्ला 27 जानानै दङ आच्छा क्लियार जादोंना बेसिम थ' जागोन जों बेसिम नायबाय थ' बेनि उनावहाय बेनि गेजेराव जों मोनथिया आरो बेनिखौ जों मोनथिथ'वा जेब्ला बै मोनसे फार्स्टनिखौ ब्रैथि नाम्बारखौ जों जुदि दिहुनना लायाब्ला बाथि नाम्बारनिखौ अब्ला जों दिहुननो हानाय नङा नङा होमबा थ' जों नायग्रोनांगोन बेखौ थ' फार्स्ट अफ अल जों मा खालामबाय बेवहाय सिम्पलि मा खालामगोन गोसोआव लाखि थ' जों नायनोसै दानिया टेकनिक बाहायनोसै मा दङ हाबनानै एक्सुअलि थ' बे मोननैनि गेजेराव डिफारेन्सआ बेसेबां हाबनानै दङनो 9 नंगौना नङा 9 आरो 18खौ जेब्ला माइनास खालामगोन दानख'गोन अब्ला बेसेबां मोनगोन नोंथांमोना 9 मोनगासिनो दङ ओके थिगानो दङ आरो बेखौ नायबाय जों बेसेबां मोनगासिनो दङ जेब्ला 27 माइनास 18 खालामो सरि 9 मोनगासिनो दङ that means डिफारेन्सआ बेसेबां जानानै दङ 9 9 है जागासिनो दङ अब्ला जों मा होनना बुंनो हायो जों 27 ओके नायदो 18 दाजाब 9 27 मोनदो 27 प्लास 9 बेसेबां मोनगोन जों बेवहाय बेसेबां मोनगोन 27 प्लास 9 36 राइट 36 प्लास 9 जों बेसेबां मोनगोन बेखौ नायबानो जाबाय 45 ओके फाइन थ' दानिया आरोबाव फैबावनोसै 160 प्लास 9 151 151 प्लास 18 133 133 प्लास 27 106 106 प्लास मा खालामनांगोन जों बेवहाय सरि प्लास नङा एक्चुअलि माइनास खालामनांगोन नङा होमबा थ' 133 निफ्राय मा खालामनांगोन माइनास खालामनांगोन बेखौ ओके 160 निफ्राय माइनास 9 खालामबा 151 151 निफ्राय माइनास 18 खालामब्ला 33 133 133 निफ्राय माइनास 27 खालामब्ला 106 आरो थिक बेबादिनो 106 माइनास 36 जुदि खालामोब्ला जों बेवहाय सिम्पलि मा मोनगोन 70 मोनगासिनो दङ 70 निफ्राय जुदि 45 माइनास खालामोब्ला 25 मोनगासिनो दङ that means option number A is right answer clear okay थ' दानिया नायनोसै जों नेक्स्ट नाम्बार आरोबाव जेबो टेनसन दाला फारि फारि जों खालामनानै होगोन नोंथांमोनखौ जेबो टेनसन दाला थ' नायदो बेवहाय 89
88, 85, 78, 63 and लास्टआव बेखौ दिहुननांगौ तो 69 आरो 88 डिफारेन्सआ बेसेबां सरि 89 आरो 88 डिफारेन्सआ only -1 माइनास माला फैयो जेब्ला गोदोर अनजिमाया सिगाङाव थायो नङा होमब्ला अब्ला माइनास फैगोन जोंहा बेवहाय तो बेनि गेजेराव बेसेबां दोङो -3 ओके बेनि गेजेराव जोंहा बेसेबां दानख'योब्ला बेसेबां मोनगोन जों -7 ओके थिगानो दङ बेनि गेजेराव दानख'योब्ला जों बेसेबां मोनगोन -15 तो बेनिखौ जों मोनथिथ'आ दा बेसेबां फैगोन जों बेवहाय ओके दानिया जों नायनोसै बेवहाय -1 आरो -3 आচ্ছা बे मोननैनि गेजेराव 1 आरो 3 नि गेजेराव बेसेबां डिफारेन्स हाबनानै दङ होनना बुङोब्ला बेसेबां जागोन ओके माने बे 3 खौ जों माब्ला मोनगोन 3 खौ जों माब्ला मोनगोन होनना बुंदों गोसोआव लाखि 3 खौ -3 -1 निफ्राय -3 माला जागोन जेब्ला जों -2 दाजाबना होगोन गोसोआव लाखि -1 -2 इकुवेल टु माइनास बेसेबां जायो 3 जायो थामहिनबा -a जेब्लाबो मा जायो होनना बुंदों प्लास जायो जोंहा तो बे जाहैबाय तो गोसोआव लाखि बेजों मा जाहैगोन जोंहा तो बेजों साप'ज 7 खौ माब्ला मोनगोन जों जेब्ला 3 दाजाब बेसेबां खालामगोन 4 खालामगोन जों बेसेबां मोनगोन 7 ओके थिगानो दङ 15 माला मोनगोन जों 7 निफ्राय तारमाने 7 आरो 15 नि गेजेराव डिफारेन्सआ बेसेबां होनना बुङोब्ला 8 तो गोसोआव लाखि मा जानानै दङ बेवहाय फर्मुलाया मेथडआ ओके तारमाने x जाबाय बेयो मा हमना लानो हायो जों x स्क्वायर बेखौ जों मा होनना हमना लायो x क्यूब बेखौ मा होनना नेक्स्टआव मा होनना x टू दी पावर 4 x टू दी पावर 5 तो बेबादि सिस्टेमाव हयतो सिरिजआ थांगासिनो दङ सपोज x नि भेलुआ बेसेबां 2 नङा होमबा तो y नि भेलुआ मा नामदों y नि भेलुआ बेसेबां नामदों सरि x नि भेलुआ बेसेबां स्क्वायर खालामबाय तो ओके नै x 2 स्क्वायर खालामब्ला जों बेसेबां मोनगासिनो दङ 4 ओके तो उनाव 2 क्यूब खालामब्ला बेसेबां मोनगासिनो दङ जों 8 ओके 2 टू दी पावर 4 खालामनाय लोगो लोगो जों बेसेबां मोनगासिनो दङ बेयावहाय जोंनि नेक्स्टआ बेसेबां जागोन जोंहा नङा होमबा बेयावहाय तो बेयावहाय जों बेसेबां मोनगासिनो दङ तारमाने 16 मोनगासिनो दङनो क्लियार जादों बेसिम अब्ला सिम्पल 15 प्लस 16 खालामनानै हो बेसेबां मोनगासिनो दं नोंथाङा 31 ओके क्लियार जादों बेसिम तो दानिया सिम्पली 63 निफ्राय 31 खौ माइनास खालामनानै होदोल' बेसेबां मोनगासिनो दङ 3 निफ्राय 1 थांबाथाय 2 6 निफ्राय 3 थांबाथाय 3 that means 32 राइट आंसर क्लियार जादों बेसिम आई होप बेसिम गासैखौबो बुजि मोनखाजोबदों नोंथांमोना बेनि पीडीएफ नोट्सखौ नोंथांमोना लानो थाखाय जोंनि जा WhatsApp ग्रुप दङ बैहाय जइन जाहैग्रो डेस्क्रिप्शन बक्सआव लिंकखौ होना दोननाय जादों बैहाय थांनानै नोंथांमोना डाइरेक्टलि जइन जानो हागोन तो भिडिअखौ जोबथासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो आरो बेवहाय जों पार्ट 2 भिडिअ लेक्चार नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लेक्चाराव नोंथांमोना मोनगोन माखासे कुइसन्सफोर खालामबावनो दङ बेवहाय तो नेक्स्ट पार्टआव जों लोगो मोनफिनलायगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों